ทำไมเลยบอยไปในเราเลยสลังบ่ ตามบอยไปเนี่ยนี่ออกเรื่องสิকথা বার্তাขณะตัวมันนี่একদমนี่ก็อาธรรมตัวอุลตาอุลตาสาว2 লাখ টাকা রাং ফান ফাইজা নং তাম সাখাবো দিন ఇంకా బోరని పన్నుల రితొంగ్ హించొంగ్ नों शेयर तारे वनो कक साइमेन देबा नों तुमान 2 लाख टाका रां फाइजाक नन बंग अबहाय कक साबाफ्रा आ साधारण क रंग साइज नर आबाय के बखाति हाय दे नर दे अच्छा नर दे हा साधारण कक यानी रिपोर्ट अनेक सब फैजाक बोसोर गोबां सबाय खाबा बोसोर गोबां या नों दले फाइ सालायफेदो आंबो फाइ सालायफेदो तमानि नों बाय आं फाइ सालायफेदो बा दो अबाय तन काहाके तंने आके बेजां थांनाय तो माय बेजार फाइने बा गनो बेजां या नों फाइदो तमानि आं फाइने बा नों आना हम किसिरि तंगा तमन फाइने बा नों तुइदो तंले यग नाय देबा नों आं बाय जे दुश्मन नंगो तमाले फाइने बा नों तमा खाइमनाय तमा खाइमना निसा तमाले खाइने बा नोंले नों प्रेक्टिस हाबा एसे न आं गाहाम सोंमा नों तमा उल्टा उल्टा कक साखाबा नि आं काका बेसे मानसर कक साइ दङ नके फ्लेग कोइतो दिसा नों साइने देबा ननो तो आं लामो इस माले इनका आं बरक फ्लेग की सरमानी बरक न लुंतां तादे यांबा इलेक्टेड कमिटी करे चंजेल जे फांती सरमान नों साधारण बरक दे ना सेक्रेटारि सादे हां निने साक्सन वान सने नों साधारण बरक दे ना एसे सेक्रेटारि दे नों साइनेग्रे दो साक्सा साइनेग्रे लेना आं बम हायके नु बनले आनो नों सि सादे नों साधारण बरक दे ना कि सेक्रेटारि हिसाब दे नु न नों सेक्रेटारि लेना अच्छा नों कैसा सब्जुनल चेयरमैन के नु बाके कॉलनवास वैसे बय पाइ नहीं सारा का नों सेक्रेटारि लेना नों तम को उदा उदा सरायनो बन कक थिबाबे साया तम उदा फुटा बबे कांसेंग्रा सिंगले बताना सब सब थियो बरम नु माइनाव हदे सें नों ने कक एनी टाइम दे सेंग्रा नों थंबा आं एनी टाइम चेंग्रा फुं दं एनी टाइम दे सेंग्रा नों थंबा बनो आंचे चेंग्रा के साव मानसि नु बाय नि नारो आ कक सौ त्यांका कक खतम थाखाय दे अच्छा सेंग्रा थिया से सेंग्रा लेना तो ककरे तिनि भयस तिनि फ्लेग टिचारफोर फसि बर बाय मालाय दङ बर उतमले तमाहिन बर थां फैबा आंबो अम्पिसन न नुक दं आंबो अम्पियोनो आं अम्पिस ह आनि बरक थुं दंया तुइदुबो दंबो दंबो साइमान आंबो जत जागोन दङ आनि बरक आनि चाखु गुबु दङ हिनचंदि नों साइथिं या तुइदुबो जे एसएओ फुजि थैबै महाराजा फाइफ्रो नि क तुमा आप्रो नि आनि रिपोर्ट रेकर्ड दं ताबो तुमा साखाना फुजि थिब्र तमा जे महाराजा फाइफ्रो हे मैथ खाइदिनो तुमा कक साफ्रो दिन आङा दिन बुजागो तो बजा तो अब आनो ता संदे नों तुमा सा हे आं बुजागो तो सदाफ्रो आनो ता संदे नों तुमा सा दिनो तुमा सा राजानि विरुद्ध तुमा सानो तुमा सा साले नों फासादि आं पपा पखना तां दे जदि से मेसेज खारा मुखे हे खोनादिका जतनो साइमानो तानि विरुद्ध आं अम्पियो थुं खुस खाइजाक हे निने जे कारेक्टर तंसाम बिबा सफाइजाक बुसला हन्दे हे द को के द तंने काजा तंदे अच्छा महाराजा फाइफ्रो तमा हिन आं सादि आं पपा माखना नों मुइतो खाइदि ता आनो तो रेकर्ड दं नों मुइतो खाइदि अमायते भबिष्यतान जदि से एक सुना जाखे हे देराय सं लायबा नों आं बननो सार उतासिनो खोनादि महाराजा खोनादि नों हाइन बानागु सामान बेंया महाराजा नां आदिनो महाराजा नां लामाव साथुबि दं लामाव बुजिखा लामाव साथुबि दं तुबुरि साखि आन बिसांगो तुबुरि साखि आन बिसांगो जेरो देरावन बुसे बोनस नादी एक्शन नादी तमाहाय एक्शन नालेदा प्रूफ कुरै कुनु को हे ब्रिड पार्टी खाइथों जाबा खाइथों नोंहा एक्शन सेक्रेटारि नानाय खाइनाय गोबां बुसे नों साइसुंया हेके नले कथाय केन आबो क बय पेरनाय ताम को बय पेरनाय हा नोंनि दल आनि ताखु बुखु दं हिनि संदि नि कक सामाने निने कक सामाने
nang batay thok singab le nang je kok sama ba nang sing se tere khai to ro Tamne ase se tar khani ba. Inge nule bahke inge nule bahke le ano nule ano bahke le nung bahke boy pe na hira khaba. nene bai do ta no ko Khana phaidi boy pe na hini nung bahke hira khaba no. khana do ko phai salai no ro ponche phale nang khai le Tama salani ba.